खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय जों दाख्लै बावहाय मास मोनसेनि सिगां खुंग्रिं जायगायाव दंफैयोमोन माने गामिनि नामा खुंग्रिं बारुफारा ना मारुफारा बे खुंग्रिंआव दंफैयोमोन आरो दिनैबो फिन फैफिनबाय मानो होनोब्ला केशव बसुमतारी ब्रादारहा मोनसे एक्सिडेन्ट जादोंमोन गोबां गेदेर घटना दा बिथांनि हासुदै नाला आरो आथिं गासिबो गेग्रेबजोबदोंमोन आरो माने ट्राकजों एक्सिडेन्ट जानायावहाय दा बिथांखौ फाहामनो थाखाय गोबां खरस थांबाय दासिम 13 लाखसो थांबाय बायदि आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव दा गोबां न'खरावबो दाहार बायदिसिना नैबे मादैयाबो नैबे खुंग्रिं सेन्टारावहाय दखान फिसा होनानै थायो आरो बिनि गेजेरावहाय दा बिथांनि नैबे फिसाज्ला केशव बसुमतारी फिसाला नायल' जाल' सासेल' आरोना हाबा जाबाय ओमफ्राय दा बियो गुवाहाटीयाव थायोमोन आरोना आं दाख्लै खेबसेनि भिडिअआवनो बुंखाजोब्बाय अब्लाबो फिन खेबसेबाव बुंबावनि जे बिथाङा गुवाहाटीयाव थायोमोन ट्राक सालायोमोन बाट फुंनि समावहाय बिथाङाबो गारि सालायनो थांदोंमोन आरो बे समावनो बिथांखौ गंसे ट्राकआ थाबायलांनायावनो बेखौ सौख्रावदों माबा मोनसे गारिजों एक्सिडेन्ट जादों बेथ' नङा थाबायनायावसो नङा होमबा ओमफ्राय माने बे थाबायना थांदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेरावनो थाबायनायावनो माने बेखौ सौख्रावनानै बेबायदि खालामना गालांबाय आरोना दा बिथांनि गेदेर प्रब्लेम जादों रायजो राजाफोर माने फाहामनानै फाहामबाय गोबां थाखा थांबाय माने गावनि न'खरनि बिमा बिफायाबो आरो बिनानाव दङ बिसोरो नाजानाया नङा नाजाबाय गोबां बिबायबाय सोरबा EM-आनो होक सोरबा मानसि गिदिरानो होन गोबां बिबायबाय आरो बिनि गेजेराव जेसेबांखिनि मोननांगौ बा दंमोन बेफोरखौबो कालेक्ट खालामनानै आरो LIC-फ्राव माबाफ्राव दोननायफोरखौ बुथुम खामानि मावनायफोर दोननायफोरखौ सोरनोबा दाहार हरनायफोरखौ बुथुम माने नैबे ब्रादारनि देहाखौ नायनो थाखाय गारबाय आरोना दाख्लै बहाय जों नोंथांमोननि सायाव माखासे डिटेल्सखौ खोन्थाखादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंबा आरोना दा मोनसे गिदिर जाथाय दङ बिनि गारिया एसे हामहांबाय आरोना ओमफ्राय दा बिथांनि हासुदै नालानिफ्राय गोमोदै माने इनफेक्सन जानाय गबोदों आरोना दा बेखौ नायनो थाखाय बेसेबांबा थाखा थांबावगोन जाहैदों दा पाटनायाव हागोन बायदि होननाय मोनथिदों आरोना बिना गयारि मेदामा बुंनाय मथेब्ला दा पाटनासिम लांनानै आरो बेयाव माने खरस थांनायाव गोबां थाखा थांगोन बायदि जाहैदों माने दा बिथांनि हासुदै नालानिफ्राय माने हासुनो ओंखारबा खमसे खम दिनाव 18 बारसो हासुयो होनदों नामा दिनाव 18 बारसो हासुयो जाहैदों ओमफ्राय आरो बिनि गेजेराव बिनिफ्राय गोमोदै गयै जाहैदों माने गोमोदै माबा मोनसे बे बेसाद माने एफेक्ट जाहैबाय बे एक्सिडेन्ट जानायावहाय दा बे सिङावहाय मोनसे सेवखोना माखो बेबायदि हालोदाव माने जाना दं आरोना ओंखायनो दायो माने बेखौ फाहामनो थाखाय दा माने मानसियाथ' थांनानै दं नै मोजाङैनो दा बेखौ जुदि फाहामाब्लाथ' बिनि सिंनि गासिबो एसे सेवख्लबोगोन बारा जाबोगोन दा बेखौ लानानै बिमाया माने नैबे मादैया माने एसे मदद लुबैदों आरो दा सिगाङावबो जों भिडिअ बानायनायाव मददानो फैयासै बिसिनाव माने डनेसनखौनो गोबां खम हाबदोंना मादों होनना बुंदों दायो ओमफ्राय बिनि गेजेराव फाहामनो हायासै दा माने बारानिफ्राय बारा जादों आरोना दाबो माने बै समावहायनो फाहामहैनो हागौमोन बाट रां रुफा गैयिनि थाखायनो हायासै दा आरो दाबो माने बारा जासिनबाय नालाय बोरैहाय नायल' जाल' बिदि दोनो बिनिखायनो आंनो खोन्थाहरनायलाय आङो माने बिसिनिफ्राय जेबो लुबैयालासिनो आं माने डाइरेक्टलि क'क्राझारनिफ्राय आङो खुंग्रिंसिम फैनानै मारुफारासिम फैनानै भिडिअ बानायफैबाय आरो माने थ' नोंथांमोनाबो एसे अननानै जे हायो मदद खालाम अननानै मानो होनबा दा बिथाङा मानसिनि देहाया सिगां माबायदिमोन नोंथांमोना जायफोर नायदों आरोना जुदि नायाखैबा भिडिअखौ नायहैफिननो हागोन केशव बसुमतारी लिरनानै दङ आरो बिनि गेजेराव बे ब्रादारा माने गावनि देहाखौ फाहामनो थाखाय माने रायजो राजाफोरनाव अनसुंथाइबो बिनाय आरो सोरबा निउस पर्टेलनि मानसिफ्राबो फैदों बड'सा निउस पर्टेलाबो फैदोंमोन ओमफ्राय दा आं दाबो फिन खेबसेबाव रिक्वेस्ट खालामो रायजो राजाफोरखौ अननानै खेबसे आरोबाव मदद खालामना हो जाहाथे बिथांनि देहाया स्वस्थ माने गोथार जाफिननो हानाय सिगांनि जेरै दंमोन देहाया मोजां माने हेल्दि जाफिननो हानायनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनावहाय एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होगोन आरो फन नाम्बारखौ होगोन न'खरनि फन नाम्बारखौ जाहाथे नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बिथांनि न'खरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनो हागोन मादैजोंबो आरो लोगोसे आं डिटेल्सखौ होगोन डिसक्रिपसनावबो होगोन एकाउन्ट नाम्बारखौ आरो बिनि गेजेराव मादैयाबो बै समावहाय रिक्वेस्ट खालामखाबाय आरो गोबां मदद बिखाबाय नोंथांमोननि सिगाङावहाय आं बेखौनो फिन खेबसेबाव बुंबावबाय मादैनि जानानैबो आरो नैबे ब्रादारनिबो जानानै नोंथांमोना अननानै खेबसेबाव मदद होबावदो मेगन मेसेबनानै जायफोर हायो 10 थाखा 20 थाखा बे ब्रादारखौ फाहामनो थाखाय खुलुमबाय रायजो राजाफोर